खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जो फगवाननाय महर लानोसै नाबर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय सिनायला मोनजाबाय हारिनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो देलाहाय बुलाव जासिनथारबाय आङो बयबो बुंगासिनो दङ फुंफिनबायसो माथोलाय थ' येस आं फुंफिनबाय आरोना सोनाफोर बाट गरम बोथोरखौ नेदां एसे गोजां बोथोर दंबावो नालाय फुंनायनि खारनबो दङ हामबायमोन ना ओमफ्राय बिथाङाबोथ' फैबाय फैनानै थांफिनबाय आरो फैफिनबाय ना जागासिनो दङ थावाव सोमनाय आदार उदार माबा माबि गोथाव गोथाव सानथाम सानब्रै रुमफोरनिफ्रायनो ओंखारा आङो गेटखौनो दांहैया आरोना न'आवनो रोगानाय लाबोयो एवो सावो जायो गथ'फोरजों थायो इदि जागासिनो दं आरोना ओमफ्राय बिदिबाथ' बुखागोनानो अभियासलि बुग्रा मोदोम नालाय थ' जिखियानो जादोला थ' दिनैबो आदारा हेभि आरोना थामलायनानै एसे मिन्थिखाबाय नङा होमबा थ' बेखौनो आङो मावनो आखायाव लालायबाय थ' बेजों लोगोसे नोंथांमोनजों आं दिनै ब्लगआव मा मा शेयार खालामलांनाय थ' जोबोद सिनायना होलांबानो जाबाय आरोना हरे कृष्ण होवाखैलै मा सेवलाबायनोसै थारमाने सोनाबोरबो बिथाङा मैयानो दानखानाय साम' लानानै फैदों आरोना नै गामलासे ग्रोब ग्राबनो ओमफ्राय मैया लाबोनाय समावहाय एकदम सानसुसुआवसो लाबोबाय ब्रा गावनो माने दालिजों कफि भाजा सिम्पोल जानोसै होनबाय गावनो दाना ओमफ्राय 12:30 ना मायावसो बिफा फिसासो थांनानैहाय नुसनबाय खोमा ओमफ्राय लानानै फैबाय आरोना ओमफ्राय मा खालामनो एफा सानसुनि जानाय आदार नङाना बियो ओंखायनो आं बानायासै आरोना नै गोरलै गोरलै ओमफ्राय मैलाबो गैया दानखानाय नालाय एसे फुखानानैबो हरनाय जायोना एसे मागावनोसै आंखौनो ओमफ्राय लेबुबो गैया ओमफ्राय खारदैयाबो बांद्राय गैया संनायावबोथ' नांगोन ना ओंखायनो संख्रिखौनो एसे हप्पासे लाबाय आङो बेजोंनो एसे फुसाबबायनोसै आरोना गोदोथ' आं आइमोनखौ संख्रि खारै जेबोखौनो होनाय बायदि नुवामोन ना आंसो पात्ता गैयामोनथाय एसे होनोसै आं संख्रि होनानै सुनाफोर एसे दैनि गोबावनि बेबा बेसेबां जुग जुग बोसोरनि गोदोनानै थानाय एसे फुखा खालामसै आरो मा है मनायाव फुसे फुनानै आरो खादायाव दिहुननानै फबाय आं नै मिन्थिबाय थालाहां मालाय जायहा जोंनांगौ बेहा जोंबाय बायख्ला बायख्लि जालायलांबाय ओमफ्राय जायहा जोङा जोङा आरो आं बायदि नै दंखायो बिगुर गोसोम नालाय बिगुर गोसोम मा होनना बुंबावनो आरोना बायख्ला बायख्लि जालायलांबाय 5 मिनिटसो राउन्ड होबावनानैसो जाबाय दोनसां गलायलांबाय सोरबा सोरबा नै बायख्ला बायख्लि जालायलांबाय बिदैबो मोनदों दे आङो बिफा जि सुदों सिबाय मैया सोमनानै दोनदोंमोन आं फिसालानि ड्रेस पार्टि आरि दा बिजया साम' फुबाय नालाय फिसाया सुवाबा माथो दङ एसे फुबावनोसै आं ओमफ्राय बे साम' फुनाया आंहा दहाय दुगैनायनि सिगाङाव फुखानाय आरोना एबारना दुगैस्रां लोबस्रां नै बेखौ आखायाव लालायबाय एवनोसैलाय सारायाव दुंखाबाय फारसेथिं आङो सबायखौबो रुहरखाबाय आरोना सबायाबो एवै दङमोन ओमफ्राय गावनो मा गोसोखांखो मैयानो संनो ना मानो बिदि साननानै फवासे लानानै फैखानाय जादों खोमा थ' सबायाबो रेडि आरोना फुख्रेमलायनाङासै फवासे लानानै फैखाबाय नालाय लागावनोसैल' आङो साम'आनो बोरैबा एसे उन्दै उन्दैहाय उन्दै उन्दैबा बिदै दंबावोसो राथि राथिनो एसे मोजां एवनानै लानोसै आं बाप रे बाप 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 चालु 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 मानसि गानजोब खोमा लामा बानायनाया बानायला अके एवनालाय जि गोबावखौ एवबाय आङो ओमफ्राय मा होनना बुंनो आरोना एक टाइम मा जादों मा खालामखो आङो बावलायलायबाय आरोना ओमफ्राय एसे सिथाबलायबायमोन आरो ओमफ्राय सिथाबबाय नालाय सिथाबनाय जाबजों खालामदा आरो आंनि महरा लासिनबावबाय आरोना ओमफ्राय मोदोमनायाव हले गोथाव मोदोमलायबाय नै एवगासिनो दङ खारैबो होबाय आङो ओमफ्राय ओरै सबायखौबो एसे दै होनानै गोदौखाबाय आं खनसेनो ब्र' हरनोसै सासे फिसाजोनो आरो दालि लागावनोसैलाय ग्रोब ग्रोब आरोना आराम जाबाथाय सबायखौ ब्र' हरनोसै आं सासे सुबुङा बोरै एसे एरायनायबाय आरोना दे साम'आनो एसे बांद्रायबाय सारायानो उन्दैद्राय जाबाय मा जाखिसै बेलाय सुस्थि मथन गोदौनो मोननाय नंला सेरसेल'आसो ग्रोब जायोलै सेरसे बारा नालाय बोरैबा जालायबाय एसे मोजां रुबु रुबु गोदौबाय ओमफ्राय दुन्दियासो जिरु मिरुल' जाबाय नै गंगार दुन्दियाफोर लाबोबानो जायोमोन है ओरै कबि भाजा एवनोसै जोब्बायानो गवा गवा गदों र'ना एसे मुजिबावनांगौ एकदम गोजा होनांगौ ना सोमखे होनांगौ आं मिथिला खिन्थु नै फुट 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 गोदौबाय आरोना जाबाय दालियाबो
ओंखामजों कफि एवबावनांगौसो ओइ मादां नाङा सना मा रोखोमनि कफि आखोहाय गोलाव गोलावलाय चाइनिसफोरनि बायदि जानोसै नामा कासा कावरा ओमफ्राय नै ओरै सासे सुबुंखौ नाहरदो इमारजेन्सि गेट फारसे ओंखारलांबाय आरोना गावनो सोंबाय आंखौ नों मा होनो साम'जों एसे लानो नामा होनलायो आरोना बेदर बेलाथ' गैया नालाय ओमफ्राय माथो होनना बुंबावनो गावखौ लुबैनाय नुबाय नालाय आं अके ओमफ्राय आंनि फर्दाया सनाफोर नै ओमफ्राय ओरै नोजोर होदो बिमाया भिडिअ बानायदों ओमफ्राय फिसाजोनि आखला दुख दुख होननानै दामगासिनो आरोना सुपारि दाना माबा दाना नेपालि गान दामलाय माबा बर' गान दामलाय नांगौ आरोना इनो ओमफ्राय उफाय गैया सनाफोर आङो भइस होनांबाय कपिराइट फैथारगोन ना एकदम मालाय फेमास गानखौसो दामबावलायो माने ओमफ्राय आंबो एफाजोंनो साखिनो लाबाय आरोना संबाय नालाय आरो साखियाबा माथोबाव बिथाङाथ' साखिलांखाबाय साखिनाया इना इदिनोसै साम' गबानो जायो होननायसो जाबाय ओमफ्राय नै मोदोमफ्रु मोदोमनानै मोदोमबाय खिन्थु मा खालामनो माबा गंगार दुन्दिया नांगौ मोनबाय आरोना गोथावमोन सनाफोर गोथाव आरोना संख्रियाथ' ओमफ्राय बांद्राय हेभि जानो मोना आरोना आंनो एसे नांबागौ बादिमोन बानलुआ थाइबा नालाय ज्रोम जादों ओमफ्राय उन्दैयाबो जाया होनना बुंखानाय ओंखायनो है बानलुखौ लागावनोसां होननानै आरोना बाबुआ फिसाजोआथ' जाखाया ओमफ्राय साम'खौनो बारा फसायाखै आं एबार बोरैबा एकदम माने राथि राथि गोरा गोरा ओमफ्राय मालायफोर दाननायना अबेबा अबेबा फिसा फिसा खिथु गोलाव गोलावा गवा गवा जाबोलायदोंहाय एफा गोबाव लोथो लोथो गोदौ होनानैबो आंहाथ' दानखाथारोमोन नालाय ओमफ्राय माथो बुंबावनो मालायनि रेडिमेड लानानै फैनाय मालायनि सायाव मोनजानाय जानोसै आरो सनाफोरनि गोथावनो सोबख' सोबख'नो बेफोर बुस्थुखौ ओरैनोबा लोगोरि फैबासो जानाय जाखायो हारसिंथ' मालाबाबो जाखाया फिसालायाबो जाया नालाय गोदो एसे जायोमोन गथ'आ सिगाङाव जानायावहाय दा जाला मालाय एकदम गरसेबो जाला नायफिनलानो एकदम मजा आरोना ओमफ्राय आरो आं एसे सारेन्डार लाखायो आरोना आं बांद्राय बेफोर बुस्थुखौ हेभि संनो रोङा ओमफ्राय जाखिनि जेरैबायदि संनांगौसै आरो ओमफ्राय बिथाङाथ' मालाय बेखौनो गोथाव जादों साम'आल' अबेबा अबेबा एसे गोरा होनो माने नायखादों आङो उनथिं सोबख'बाबो माने आगोलथिं सोबख'फिनबाबो गलायलाया आरोना बोरैबा गोरान अब्लाबो हुलुस थुलुस जाबाय आं सनाफोरनि गोथावनो आयौ मादि बुसिसि जायो लोङो सयथिबो गैलाहाय जाबायहाय सिबाय नै बन्द' खालामबाय आं दुन्दिया जिरौ मिरौखौनो होनानैहाय लाथा जाबाय आरोना जायगा थाबा एसे मोजाङै होलांगा होनानै आरो एसे लावहां खालामनानै बुरजा खालामजाबावगौमोन आरो हरजाला गुरा जाजोब्बाय ओरैनो हरलाय माव ओइ ओइ वा सेस ओमफ्राय रोसिखौ इगनर खालामनानै सोबलागासिनो आरोना बिसिफ्राय सानजोंहाय ओइ गोरलै गोरलैद्राय ओंखायनो बारा साबजानाय मोनाखिसै आं ना बिफा गोरलै गोरलैद्राय ना फिसा फिसाद्राय राथि राथि एकदम बोरैबाथार आयौ मालायसो ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनावसो खावला फैफिनलायबाय आरोना आङो जाबाय लोंबाय जानाया बेसेबांबा गोबाव जादों आरोना जोङो फिसा फिसा साम'मोन ना बुरजामोन बारा मोदोम गैया लेथेर फेथेर बेसेबांबा गोबाव जाबायना ओंखायनो आं जानाय मानायखौ लायासै आरोना सोरनाफोर जाखां लोंखां जि जोम थिखांनानै थोरसि लथा सुखांनानै ओमफ्राय एसे आधा घन्टासो लावखांलायनानैसो आं हाजिरा फैफिनबाय आरोना नोंथांमोनखौ माने बेखौ फोजोबफैनोसै होननानैहाय सोरनाफोर आं दिनै बेखिनि आंनि साम' सोबख'नायखौथ' बांद्राय देखायनो हायासै संनायखौनो एसे रेथेर फेथेर लाबाय आङो फिसाजोनि गान दामहां मा दामहां माथो बुंबावनो आंनि ब्लगखौलाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच जि जोम खननोसै दहाय थिखांनाल' दोनदों आरोना